गिबियावनो बे 2023 मायथाइयावहाय बानुगाव गामिनि अनजालु फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायनि थाखाय आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरबाय आरो बिथांमोनखौनो दिनैनि दिनाव बरायनाय हाबाफारियाव आंखौ गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनो हांख्रायनायलाय आं नुजाफैनानै जोबोद मोजां मोनदों आरो बे जाफुंसार जानो हानाय अनजालु फरायसाफ्रा गावसोरनि बिबुंथियावहाय इयुनाव गावसोर मा जागोन बेखौ फोरमायनायनि सायाव आंहा जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोबा सासे फरायसाया फरायनायजों लोगोसे गावनि इयुन दानायनि थाखाय मोनसे सिमां थानांगौ आरो बे सिमांखौ बिथांमोना दिनै गावसोरनि बिबुंसारजों फोरमायथिदों आं बेखौ मोनथिनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों औ दे जायो जायोलै